बोसोर 2019 मायथाइनि गाहाम हामलायनायखौ गिबियावनो बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। सिबिनां दुलाराय बर' माहारिनि आइ आफा रायजो राजा नोंथांमोन, गिबि खेबनि थाखाय आङो बेबायदि भिडिअ रेकर्डिं खालामनानै नोंथांमोननो माखासे खोथाखौ फोरमायनो सानदों। मैयानि जि जाथाय बेखौ लानानै आङो सानदों जे दुलाराय बर' रायजो राजाफ्रा रावबो गोजोननाय मोनाखै। दिल्लीयाव हाग्रामा महिलारि बिथाङा मैया जा स्टेटमेन्टखौ होबाय 2019 मायथाइनि जागायजेननायाव, बियो बयनिख्रुइ दुखुनांथावसिन मोनसे रादाब होननानै जोङो हमनानै लानो हायो। मानोना सिगांफोरनिख्रुइ मैयानि जि खोथा बुंनाय बेवहाय बिथाङा जोबोद अपेनलि गुबुन हारिफोरनि सिगाङाव जोंनि हारिनि माखासे खोथाफोरखौ, लाजिनांथाव माखासे खोथाफोरखौ बिथाङा बुंदों, दुखुनांथाव माखासे खोथाफोरखौ बुंदों। जानो हागौ आंनि बायदिनो बर' माहारिनि रावबो बर' फिसाया बेबायदि खोथाखौ बिथांनिफ्राय हास्थायाखैमोन। गुबैयै बिथाङा जि खोथाफोरखौ बुंदों जे बड'लेण्ड मोननो थाखाय जि क्राइटेरिया बे गैया, इनफ्रास्ट्राकचार गैया, नांगौ बायदियै सुबुं धोन गैया, बेफोर खोथाफोरखौ मैया बिथाङा बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादा आलादा रायजो बिनाया मोनसे नाटकसो, इलेकसन फैयोब्ला बे बारानिफ्राय बारा जागोन, बेफोरबायदि खोथाखौ बिथाङा गोदान बुङाखै। जागायजेननायनिफ्रायनो बिटिसिनि चिफ जाजेननायनिफ्रायनो बिथाङा एबसुखौ टारगेट खालामनानै लादों। जोङो बेखौ जेबो साना, गावनि राजखान्थिनि मुलाम्फानि थाखाय दुलाराय बर' फरायसा बायदि संगठनखौ सोंखारिनाय, बायदिसिना मुं सुनाय, बेखौ जोङो मालाबाबो खेर खेरायबोआखै। नाथाय बड'लेण्ड दाबि जि दाबिखौ लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सोमावसारदोंमोन, प्रेमसिं ब्रह्म बायदि गेदेमाया सोमावसारदोंमोन, सिलागांमोन बायदि गेदेमा बिथांमोना सोमावसारदोंमोन, बेबायदि मोनसे सोमावसारनायखौ दिनै बिथाङा गुबुन हारिफोरनि सिगाङाव जेरैबायदि मोनसे मिनिंलेस बायदियै फोरमायनानै होबाय, बेनिख्रुइ दुखुनांथावसिन जेबो थानाय नङा। आं सानो जोंबायदिनो जोंनि थैलांनाय मुंख्लंफ्राबो जोबोद आघात मोनगोन। मानोना बे बड'लेण्ड जि सोमावसारनाय, जायजों बर'फ्रा गावनि थामोन्था, गावनि सिनायथि, गावनि रैखाथि आरो सोरगिदिं जौगानायनि थाखाय बड'लेण्ड दाबिखौ दैखांबाय थादों एबा सोमावसारनायखौ लाबोबाय थादों, जेराव 5000निख्रुइ बांसिन बर' फिसाफ्रा जिउ गारबाय, 25,000निख्रुइ बांसिन बर' फिसाफ्रा जेल जाबाय, आइजोफ्रा जिनाहारि जाबाय, न' बां सावजाबाय, जोंनि रांखान्थिया गोग्लैसोबाय, बे गासैखौबो सहायनानैबो दिनैसिम बर' फिसाफ्रा सोमावसारगासिनो दङ। बिनि गुबै थांखियानो जाहैबाय जोंनो आलादा रायजो नांगौ। दिनैसिमबो जोंनि सायाव सोबख'नाय, नासयनाय, थगायनाय बियो सोलिगासिनो दङ। आसाम सरकारजों लोगो नांनानै बिथांमोननि हान्जायानो कंग्रेसनि समावबो सरकार सालायदों, बिजेपिनि समावबो सरकार सालायदों, नाथाय बर' मिडियामनि थाखाय मोनसे डाइरेक्टरेटखौ सोरजिनो हायाखिसै। दिनैबो बर' मिडियामनि जेंनाखौ फोजोबनो हायाखिसै। गोबां जोंहा हा हुनि जेंना दङ, बेखौ फोजोबनो हायाखै। सनितपुराव हादाननि जि जेंना दङ, बेखौ फोजोबनो हायाखै। गोबां रोखोमनि जेंना, फिसानिफ्राय गिदिरसिम गोबां जेंना दङ, जायफोरखौ सिस्टेमेटिकेलि बिथांमोननि MLA MPआ नांनानै मावफुंनो हायो, बेफोरबायदि जेंनाखौ फोजोबनो हायाखिसै। बेबायदि समाव दिनै बर' आइ आफा रायजो राजानि जि गोथार मोनसे हास्थायनाय, बेखौ मालायनि सिगाङाव बिथाङा जेरैबायदि दिन्थिनानै होबाय एबा बुंफोरनानै होबाय, बेयो जोबोद दुखुनांथाव जाबाय। आलादा रायजो सोरजिनो थाखाय जेबो क्राइटेरियानि गोनांथि गैया। भारतनि संबिजिदाव आर्टिकेल 2 आरो 3 बेबायदिनो बेयाव लिरनाय बायदियै आलादा रायजोखौ गंसे रायजोखौ बुखावनानै एबा गंनै गंथाम रायजोखौ फोनांजाबनानै बे गोदान रायजोखौ सोरजिनो हायो। बिनि थाखाय जिफोर जाहोन बेवहाय बुंनाय जादों, बियो एडमिनिस्ट्रेटिभ कनभिनियेन्स जानो हानाय, बियो लेंगुइस्टिक जानो हानाय, माखासे जौगानाय जौगायैखौ लानानै जानो हानाय, जेंनाफोरखौ लानानै रायजोखौ सोरजिनो हायो। नाथाय बिथाङा जि क्राइटेरियाखौ बुंदों जे बेवहाय इनफ्रास्ट्राकचार गैया, आं बिथांनियाव सोंनो नागिरो जे मिज'रामा जेला मोनसे डिस्ट्रिक्ट लुसाइ हिल्स डिस्ट्रिक्टखौ लानानै रायजो दादोंमोन, बै समाव मिज'रामाव मा इनफ्रास्ट्राकचार दङमोन? बिथाङा मिथिगौ ना मिथिया? जेला नागालेण्डखौ मोनसे डिस्ट्रिक्टखौनो आलादा रायजो मोनसे सोरजिदोंमोन, नागालेण्डआव मा इनफ्रास्ट्राकचार दङमोन? मेघालयआव मा इनफ्रास्ट्राकचार दङमोन? सिक्किमा दिनै बिटिसिनिख्रुइ फिसा मोनसे ओनसोलखौ लानानै मोनसे रायजो जादों, बेवहाय मा इनफ्रास्ट्राकचार दङ? इन्डास्ट्रिनि खोथा बुंदों बिथाङा। बै रायजोफ्राव दिनै, बै समावथ' बादों, दिनैसिम बेसेबा गोबाव रायजो खुंनायनि उनाव बे रायजोफ्राव मा इन्डास्ट्रि गायसननो हादों? बिथाङा तेलेंगानानि मुं लादों। तेलेंगानादो आसामानो रुजु जाया। आसाम रायजोआव जे रिसर्सेस दङ, बिनिख्रुइ 10 गुन बारा तेलेंगानायाव रिसर्सेस दङ। दिनै बिथाङा छत्तिसगड़नि खोथाखौ रुजुदों। छत्तिसगड़जों आसामजों रुजु जाया। छत्तिसगड़आव मिनारेल्स दङ, इउरेनियाम दङ, खैला दङ, बेजों आसामाबो रुजु जाया। नाथाय बिथाङा दिनै बड'लेण्डनि थाखाय इनफ्रास्ट्राकचार नांगौ होननाया जानो हागौ बिथाङा जेबो खौरांखौनो मिथिया। जोंनि जि ओनसोलखौ लानानै जों बड'लेण्ड बिदों, बे ओनसोलनिख्रुइ खम सुबुं अनजिमा आरो फिसा फिसा ओनसोलाबो आलादा रायजोल' नङा, आलादा हादोर खुंगासिनो दङ। एमपि एमएलएनि खोथा बुंदों बिथाङा। दिनै अरुणाचलखौ नायोबा, हाजो ओनसोलफोरखौ नायोबा, रायजोफोरखौ नायोबा, जोंनि सासे एमसिएलएनिख्रुइ बिथांमोननि सासे एमएलएनि खम सुबुं अनजिमा दङ। बिथांमोननि सुबुं अनजिमाया सासे एमसिएलएनिख्रुइबो खमबाव। बिदिब्ला जों गाबोन रायजो मोनोबा बिटिसि ओनसोला दिनै अरुणाचलनिख्रुइ बांसिन सुबुं अनजिमा दङ, बिटिसि ओनसोलाव दिनै नागालेण्डनिख्रुइ बांसिन सुबुं अनजिमा दङ। अब्ला जोंनि एमएलए एमपिया ओरैनो रायजो जायोबा बिनिख्रुइ बारा जागोन। बड'लेण्डखौ खुंनो थाखाय मानसि गैया होनदों। बड'लेण्ड मोनासावनो दिनै बर'फोरनिया चिफ इलेक्सन कमिसनार जालांबाय, इण्डियानि गभर्नर जालांबाय। जोंनिया दिनै साफा सानै आइपिएस ओंखारगासिनो दङ, साफा सानैया दिनै इउपिएससि होगासिनो दङ। नाथाय बेवहाय बिथांमोना जेरैबायदि मदद होनांगौ, बे मददखौ बिथांमोना होआखै। दा हिउमेन रिसर्स सोरजिनाया ओरैनो जाया। गाबोन आलादा रायजो जायोबा जोंनियावबो IS आइपिएसआ ओंखारगोन, जोंहा बड'लेण्ड सिभिल सार्भिस जोंहा बेवहाय ओंखारगोन। दा बेबायदि माखासे राहा लामाफ्रा आलादा रायजो जानायनि उनाव फैयो। दा बिथाङा जिफोर खोथाफोरखौ बुंदों, बे खोथाफ्रा दिनै बे बेसलेस खोथा। बेखौ गुबुन हारिनि सिगाङाव दिनै जोंखौ लासिं सिं खालामनायनि अनगायै जेबो नङा, सुथुरखौ मदद होनायनि अनगायै जेबो नङा। आरो बेफोरबायदि खोथा बुंनानै दिनै बर'नि जि गोख्रों सोमावसारनाय, जि सोमावसारनाया मोनसे सुस्रांजानायनि लामायाव फैगासिनो दङ, बेखौ कमप्लिटलि बिथाङा मिसलिड खालामनाय जादों, बेखौ मोनसे हेंथा होनाय जादों। दा बेफोरबायदि खोथाखौ दिनै बर'नि जाय बुद्धिजिबिफ्रा बिथांजों थाफायो, जाय गोरों गोराफ्रा बिथांजों थाफायो, जाय सानसुमैफ्रा बिथांजों नले गले थाफायो, लोंफायो जाफायो, बिथांमोना दिनै साननायनि सम जाबाय जे दिनै जुदि बेबायदि खोथा बुंनानै बड'लेण्ड सोरजिनायनि जि आन्दलन सोमावसारनाय, बेखौ जुदि बिथाङा बेबायदि हेंथा होनो फैयोब्ला बिनिख्रुइ दुखुनांथाव जेबो जानाय नङा। बियो जोंनि रोजा रोजा मुंख्लंफोरखौ अपमान खालामनाय जागोन। बियो जोंनि आइ आफा रायजो राजानि जि दुखु सात जालायाव गोग्लैनाय रायजो राजानि जि खोथा, बेखौ बिथाङा कमप्लिटलि इगनर खालामनाय जागोन। दा बिनिखायनो दिनै समा फैबाय जे बेफोरबायदि थासारियाव बर' आइ आफा रायजो राजाया मोनसे थांखि लानांगौ जे बे गोदान खोथा नंला। थांनाय 13 बोसोर बिथाङा रायजो खुंबाय, बिटिसि खुंबाय। बे काउन्सिलखौ खुंनाय समाव जिखिनि जौगालु हाबाफारिफोरखौ मावनांगौमोन, मावनो हायाखै, जोङो नुनो मोनदों। नाथाय गुबुन हारिनि सिगाङाव जों बेफोर खोथाफोरखौ बुंनो नागिरा। जोङो गोबां समाव खुगा हमथानानै थायो, जोङो खुगा अरथेनानै थायो। बिथांनि बायदिसिना खोथाफोरखौ लानानै जों अपेनलि बुङा। नाथाय नैबे समाव बर'नि मोनसेल' जि हास्थायनाय आलादा रायजोनि सोमावसारनायनि हेंथायै बिथाङा जेरैबायदि खोथाफोरखौ बुंदों, बेवहाय आं खावलायो दुलाराय बर' आइ आफा रायजो राजा, जोंनि लाइमोनफोरल' नङा, जोंनि सानसुमै, जोंनि माहारि आफाद, दुलाराय रायजो राजाया साननायनि मोनसे सम जाबाय जे जोंनो बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांजानो लुबैयो ना लुबैया। बेजों लोगोसे मोनसे खोथाखौ आं बुंबावनानै दोननो नागिरदों। आलादा रायजो बड'लेण्ड बिग्राया एबसु हारसिं नङामोन, बिएलटिआबो आलादा रायजो बिनानैनो जोनोम जादों। दिनै बिएलटिनि जानो हागौ गोबां सेंग्राफ्रा दुखु मोनगोन, बिएलटिनि मुंख्लंफ्रा दुखु मोनगोन, बिपिएफनि माखासे गाहाय थाखोनि मावथिफ्रा दुखु मोनगोन जे बिथांबायदि सासे रिभलुसनारि, जायनिखि खुगायाव सिलायगुरि अरनानै समायखिरा लानानै बड'लेण्ड मोनागौमानि जों सोमावसारगोन होनग्राया जुदि दिनै बड'लेण्डनि हेंथायै गसङोब्ला बिनिख्रुइ दुखुनांथाव आरो जेबो जानाय नङा। बेराफारसेथिं एनडिबिया जुदिअबा सभारेन बिनानै सोमावसारदोंमोन, थासारिखौ नायनानै दिनै बिथांमोनाबो आलादा रायजो बिनानै दिनै रायजो राजाजों बर' आइ आफा रायजो राजाजों साननायजों गोरोबनानै खामानि मावनो फैबाय। दिनै गोबां जोहोलावफ्रा जेलाव दङ, गोबांनि अबस्थाया मोजां नङा, माखासेया दिनै थाखा फैसा गैयाब्लाबो सानफ्रोमबो कर्टआव हाजिर जानो गोनां जादों। बेफोरबायदि थासारिखौ नुनानै दिनै सासे राजनैतिकभाबे बा पलिटिकेलि एबा कनस्टिटिउसनेलि जि मानसिया दिनै एकाउन्टेबोल, बेबायदि मानसिया सासे सिफा बेबायदि खोथा बुंनाया दुखुनांथाव। आरोबाव खोथा मोनसे बुंनांगोन मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, दिनै 6 जनगस्थिखौ लानानै बिथाङा बुंदों बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय लादों जे सायावसो बुंफ्लादों, सिङाव माने हेंथा होदों 6 जनगस्थि होननानै। नाथाय बिटिसिनि सिफा जेरैबायदि बुंदों जे राजबंसिफ्रा एसटि जानांगो, गुबुन गुबुनफ्रा एसटि जानांगो, बिथांमोना एसटि जायोबा जोंहा मा थागोन? दिनै ओरैनो एसटि जायैसावनो जोंनि मोनसेल' एमपिया एसटिनि दा एसटि नङै जायैसावनो सेजाबाय जोङो। आरो बैबायदि जौगानाय हारिफ्रा एसटि जायोबा एमपि सेजानाय एमएलए सेजानायल' नङा, जों गासैखौबो बिसोरजों साख्रि बाख्रि सुबिदाफोरखौ जोङो सेजाजोबगोन। दा बेबायदि खोथाखौ लानानै बिथाङा गेलेजाया। बे सासे कनस्टिटिउसनेलि एकाउन्टेबोल सासे मानसिया बिथांनि बुंनाया सासे सादारन मानसि बुंनाय बायदि नङा। बे खोथाफ्रा दिनै गोजौआव मोनसे एकाउन्टेबोल जायो। भारत सरकार, आसाम सरकारा बेखौ नोजोर होनो गोनां जायो सासे सिफ बुंनाय खोथाखौ। दा बेनिखायनो बे आसाम हादोरसायाव रायजो जानाय बे बर' फिसाफोरनि जिउखौ लानानै बेबायदि गेलेनाया मोजां जायाखै। बेनिखायनो आं खावलायगोन जे जोङो खुनुरुखुमनि बर'नि गेजेराव दाङाबाजि जों लुबैया, जोङो हेंथा हेंथिखौ लुबैया, जोंनि गेजेराव मुं सुलायनाय नांलाय खमलाय खालामनायखौ जों मालाबाबो लुबैया दुलाराय बर' फरायसा आफादा। दा बेबायदि समाव बिथाङा खनले खनले माने बड'लेण्डनि हेंथायै खोथा बुंनायखौ आइ आफा रायजो राजाफ्रा बिजिरगोन आरो नांगौ डिसिसनखौ दानो लागोन होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ हगारनाय जाबाय। गोजोन्थों।